Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ YouTube channel आवरायबाय नोंथांनि सिगाङाव फैना आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मोनथिखाबनांगौ थांबनेल एबा टाइटल नायनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों बे भिडिअनि जाबाय लोगोफोर निजरा बर'नि बागै आरोना निजरा बर'खौथ' नोंथांमोना गोबांथार मानसियानो सिनायखायो ओमफ्राय जाय सिनाया नोंथांमोना मा होनो थाम्बनेलाव नायनानै सिनायखाबाय जानो हागौ बिदिब्ला नोंथांमोना निजरा बर'नि बागै मा भिडिअ लाना फैदों होनना बुङोब्ला बे निजरा बर'नि बागै भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर निजरा बर'खौथ' गोबांथारानो मिथिखायो जानो हागौ मैदेर बिफानि जाय मा होनो भिडिअ नायो बिथांमोना मिथिखाबाय जानो हागौ जाय भिडिअ नाया बिथांमोना मिथियाबो जानो हागौ मैदेर बिफा बुंनाय बादिब्ला निजरा बर'आवहाय सिगांथारावहाय फिसाय सासे दंबावोमोन होननानै मिथिनो मोननाय जादों ओमफ्राय बै फिसाय सासेखौहाय सिगांनि फिसायखौहाय बिथाङा गारना फैदों होनना बुंदों ओमफ्राय बे खोथाया बेसेबां सैथो नङाखौथ' जों बुंनो थांला खिन्थु बै बुंनाय मथयै बिथाङा सिगाङावहाय फिसाय सासे दंखायोमोन होननानै मिथिनो मोनदों आरोना भिडिअनि थ्रुयै ओमफ्राय बेनिनो दा मोनसे सिगांनि फिसायनि मोनसे भिडिअ मोननो हादों आरोना बिथाङाहाय मा बुंदों बिनि भिडिअखौ आं नोंथांनो दा दसे उनाव होनो हागोन आरोना बे भिडिअखौ नायनो हागोन ओमफ्राय आं बिनि सिगां नोंथांमोननिसिम मोनसे गुरै खावलायहरनाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ फुरा नायजोबा आरोना ससेल' नायो बेनि थाखायनो नोंथांमोनखौ अननानै भिडिअखौबो फुरा नायजोबो आरोना ओमफ्राय चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे आं बेफोरबायदिनो गोदान भिडिअ लाबोबाय थानाया नोंथांमोननिसिम नोंथांमोना आंनि भिडिअ गोदान लाबोनायखौ नुनो हायो आरोना बिदिब्ला फैदो सिगांनि निजरा बर'नि फिसाया मा बुंदों भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो होनो हागोन आरोना ओमफ्राय बे निजरा बर'नि फिसाय ना फिसाय नङाखौ कनफार्म बुंनो हाला खिन्थु आं बै भिडिअखौ नायनाय समाव कमेन्ट फरायदोंमोन बे कमेन्टआव जाय मानसिया नैबे भिडिअखौ होदों बे भिडिअनि कमेन्टआवहाय बिथाङा नंगौ होनना बुंहरदों आरोना ओमफ्राय बेसेबां सैथो बेखौ बुंना होनो हाला नोंथांमोनाबो भिडिअखौ नायदो बै भिडिअखौ नायखांनायनि उनाव नोंथांजों लोगो मोनसिगोन बिदिबा नायना लाग्रोदो लोगोफोर बुंनो गोनां दङ बुं नों बुंदो आं हिनजावखौ नांफैगौ सोरखौ निजोराखौ ओमफ्राय मानि थाखाय बिदि गारना थांखो निजोरासो मिथिगौ आं जेबो बुंनो हाया नोंनि जेबो दाय गैयामोन नामा आंनि दा मा दाय दं निजाखौ लाबोफिननांगौ न'आव थाफिननांगौ बास आंजों गोरोबफिननांगौ बेल'सो बाथ्राया आरो जेबो गैला जाबाय होनबा दे फैदो आंजों लोगोआव फिसाजोबो दं दा औ दे होमबा ओमफ्राय नोंथांमोना बै भिडिअखौ नुखाबाय बै भिडिअखौ नुनानै मा बुंनो सानो एबा नंमारगौ नंमारा नोंथांमोना कनफार्म खिथाहरबानो जाबाय आरोना लोगोफोर आंनिबाथ' कमेन्टखौ नायनानै नुनाय बादिबा आं नंगौबो सानदों आरोना सिगां आं फटकबो नुबायमोन नालाय जेनोखि मैदेर बिफानि मा होनो भिडिअनि गेजेरजों आं बिनि फटकखौबो नुदोंमोन नालाय ओमफ्राय बेसेबां सैथोबो बुंनो हाला आरोना ओमफ्राय नोंथांमोना सोरबाफोर बे हौवानि गामिनि खाथिनि नायदोंब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर आंनाथ' खामानिया बेनो नोंथांमोन नुयैखौ नुहोनाय मिथियैखौ मिथिहोनाय ओमफ्राय आं मिथियैखौ नोंथांमोनाबो एसे आंनो फोरमायहरबानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौबो बारा गोलाव बानायला भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम थाबै लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ बाय